जिउआव माबा मोनसे मोजां खामानि मावनो गोसो दंना गैया बिदिनो जिउखौ बारहोलांनोसै नामा ना जों बायदिनो हाजिरा खामला मावना जानो सानखो फंबाय सासेखौ मा खालामनो सानदों बाबु आं हाजोआव दंफां लायनो थांसै दे साइकेल लांला नामा आदा साइकेलाबो हामा साना दं बाबु आं दिनै खेबसेखौ बाननानै लाबोनोसै बाजा आंनि दिपरखौ पुलिसफ्रा दंफां दाननायनि हमना लांबायनो औ हमना लांबाय बाबु नों थाथ'दो दे आं थांनोसै लोगोफोरा मोनहैजोब्बाय जानांगौ अखा नायबानो फरेस्टारफोरजों नागिरजानाय अखा नायबानो जिब जुनारजों जुजिनांनाय माब्लाथो उदां जाबावगोन जोंनि बे जिउआ बै समावबो बिमा बिफानि बाथ्रा खोनासङासै दिनै बिसिनिख्रुइ रासिनसो खस्थ' जानांगौ जाबाय जों सोरां फंबाय बेफोरखौ सिन्था खालामबाय थानानै मा जानो खोथायावनो बुंनाय दंखायो माथो बिमा बिफा थानाय समावनो खामानि दामानि सोलोंनानै लाखायाब्ला उनाव फस्थायनाङो दिनै बेनो जामारबाय नै सानाबो जौबायानो माथो थौदो दंफांफोरखौनो नागिरलाबायनोसै थौ दे अब्ला नोंसोर बेखि नागिरहैदो आं बैखिजाय नागिरहैनोसै दे फंबाय एसे मोजाङै औ दे मेन्दा फंबाय औ आं नैबे फांसेखौनो दाननोसै खोमा दे होमबा नैखौनो दानदो आं गोजौआव एसे नागिरहैनोसै दे अब्लालाय जिउआव माबा मोनसे मोजां खामानि मावनो गोसो दंना गैया बिदिनो जिउखौ बारहोलांनोसै नामा ना जों बायदिनो हाजिरा खामला मावना जानो सानखो
हो फंबाय फंबाय फंबाया सुबुं माहारिया थांना थानोब्ला मिथिंगायाबो थांना थानांगोन। मिथिंगाया थांना थानोब्ला जों बिफां लाइफां गायनांगोन। जोंनो सायख्लुम नांगौ, जोंनो हां नांगौ। बेनिखायनो अराय जों मिथिंगाखौ रैखा होनांगोन। जों बिफां लाइफां गायनांगोन।